बैयो खोनाहैजोबो ना? औ माने गान खननायनिबो ट्रेनिं लानाय जायाखै नालाय, ओमफ्राय कलेज फरायबा एसे बिदिनो प्रग्राम जालुबाय थायोमोन ना, बेयाव होदलाबायोमोन आरोखि आङो, ओमफ्राय बेनो सर' जानानै थादों। हेलौ हेलौ, रेडि जाबाय दा आदै? र' दे। दा आङो खावलायबाय जेन' मबाइलखौ साननानै बाहायो आरोखि, नों जेराव बाहायगोन बेनो थाब जागोन, आं बेखौ खोन्थाबाय। आरो बेजों बांसिन आजिखालि थगायनाय जायो। जेनेबा ओरैबायदि सासे सिख्लाना गोसथोनाया साथाम, जेनेबा सासे पाठसालानि, सासे उदालगुरिनि, सासे सिमला न' खाथिनिनो, जेनेबा साथामाव बियो सिमखौथ' मोनथाम सालायनो हायाना, बबे मबाइलाव सोनो बेलाय? आरो आजिखालि दुवेल सिम गैला, मबाइला बांसिनानो वान सिम जाबाय। थालिया बिराद मोजां जादों, बिराद मोजां जादों। नङाला गंसे मबाइलावनो गंनै सोजाबनानै लाइन मारियोमोन ना सोरबा सोरबा। दा गंनैथ' बायनो हाया नालाय बियो, बिदि आरोखि। दा ओंखायनो जेनेबा बे सासेया हरग्रोबाय उदालगुरिना, हेल' सोरना होननानै, मा खालामदों? आं नै थादुन हादों होनहरसै आरोखि बियो बेखौ। ओमफ्राय बे पाठसालानाबोथ' हरगोन ना, हेल' जिउ जाहरथारसै आरोखि बियो, मा खालामदों? नै ओंखाम संदों, एसे रायज्लायनोसै। दाना सिमलानाथ' हरगोन ना, न' खाथिनाबो हरगोन ना, नङा होमबा? बे वाइथिं मोननोसै। हेल' बिदिबो होननो मोनला बियो, वाइथिं सानैखौ जों बिजों रायलायलाय बिजों रायलायलाय बेस्थ', सिमलाना न' खाथिनानो वाइथिं मोननोसै दाना। दाना वाइथिं जा रायलायखांबाय बिसोर सानैजों, सिमलाना नांबाय आरोखि सिख्लानाव, हेल' दहायलाय सिमला रायलायबाय थायामोन जाहरसै आरोखि बियो, आदासो फन हरदोंमोन दा बेंगालराव थाग्राया, नङा होमबा? आरो बारा बाराबा आफासो फन हरदोंमोन दा, आइसो ओंख्रि बिहरदोंमोन आफानावनो, बे उदालगुरिनि सेंग्रा गोसथोनाया आफा जायो। दा मबाइला बिदि आरोखि। दा ओंखायनो खावलायबाय फोथायना आरोखि दे।